जोंथ' 2025 आव पुरा एक्सपेक्ट दङ जोंनि पार्टियाव फैगोन। दा बेखौ बुंनायनि सिगां नोंसिन मिडिया कार्यकर्ताफोरजों आंनि खुलुमनाय थाबाय आरो बनरगाव मण्डलाव दिनै जे जयनिं कार्यसुचि जादों बे जोंनि थाखाय बिराद शुभ लक्षण। जोङो सारा BTC आवनो प्रग्रामफोरखौ लागासिनो दं आरो स्पेशली क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मैयाबो ST मोर्चानि जोंहा पर्बजरा माबायाव मिटिं दंमोन, बाहायबो जइन खालामनो नागिरदोंमोन, जों हास्लाबाखिसै, दस्रा दिनाव प्रग्राम लानो नागिरदों। दा जोंहा 2026 आव लकसभा इलेक्सन दं, बेखौ टारगेट लानानै जोङो बिभिन्न मण्डलाव बिभिन्न मर्चाफोरनिफ्राय दिनै जे प्रग्राम जादों कार्यसुचि बे जुब मोर्चानि मानायाव दैदेननायाव जादों आरो बाहाय जोंनियाव स्टेटनि जुब मोर्चानि आफादगिरिबो फैदों, आंबो फैदों। दा बिभिन्न मण्डलाव जयननि थाखाय जों बुंगासिनो दं, जयनिं खालामनो थाखाय जोङो लासै लासै खालामलांनो सानदों। दा बेखायनो जोङो 2026 आरो 2025 आरो 2026 बे कन्टिनिउ मोनसे इलेक्सन प्रसेस दङ। 2023 बिथोराव जों संगठनखौ मजबुत खालामनायनि मोनसे स्ट्रेटेजि लानानै खामानि मावदों आरो 24, 25, 26आथ' इलेक्सनजोंनो थांगोन। बेखायनो जोङो रायजो राजाबो जों आन्दाज मोनबाय, आं दैलि फ्राय मण्डल गिदिंगासिनो दं। साफ्रोमबो रायजो राजाया एबार थिरां खालामनानै दं जे एबार BJPनि शासनखौ नायनो होननानै। दा गुबुन पार्टियाथ' अलरेडि BPF, UPPLखौबो नुगासिनो दं, रायजो राजाफ्रा लुगैनाय मथे जाफुङाखै। ओमफ्राय माखासे दानि जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव BJPया बाहेरा पार्टि माबा पार्टि बेफोर मिस ब्रिफिं बा कनफिउजन दं। बे जिनिसफ्राबो दा लासै लासै गैला। जोंबो रायजोनि गेजेराव हाबनानै जोङो उन्नतिनि खाथिराव जों रायज्लायदों आरो दुखिया मानसिफोरखौ जों डेभेलप खालामनांगौ बे लाइनाव मावगासिनो दं। रायजो राजाबो सहारि होदों। दा जोंहा आसा दं 2025 आव जों हारसिंनो सरकार दानो हागोन, बेखौनो बुंनानै फोजोबो। 120 जन जइन जादों। बाहाय बर'आनो बांसिन दं, हारसाफोर एसे दङ, बाहाय बागानाव मावग्राफोर एसे, ओमफ्राय बाङालिफोर दं, आदिबासिफोर दं, बर'आनो बांसिन जइन जादों। दा बाहाय मोनथाम बिजिनेसन दं, बनरगाव ओमफ्राय नैबे बंसिगाव, मागुरमारि, मोनथाम बिजिनेसफोर जइन जादों। BJPया रिजनेल बे जोंनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै फैदों। कारन परिबर्तन होनबा खालि सरकारल' परिबर्तन जाया, मानसिजों व्यक्तिगतबो बयबो परिबर्तननि दरखार दं आरो बे मन्त्रखौ BJPफोरा मोनगासिनो दं। जोंनि स्किमफोर सेलेक्सनाव नोंसोर नुनो मोनगोन। दा दाख्लैसो अरुणोदय सेलेक्सन जानाय, जों बिधवा जायफ्रा माने आनमेरिड, सेपारेटेड फेमिलि जायफोर मोनथाय दङ बिसोरखौनो जों होदों। बिभिन्न दलाव बे सेलेक्सनाव एसे गड़बड़ जाबाय थायो, बेखौ रायजो राजाफ्रा दुखु मोननानै दं आरो जोंनि सेलेक्सनखौ बयबो मोजां मोनो। जों खुनु पार्टि सिन्था सरसा खालामालासिनो जाय मोनथाय दङ बे मोननांगौ, बे डिसिसनखौ जों लाबाय थायो। पार्टिनि वार्कार हिसाबै जों मोनथारनांगौ बे खोथा नङा, जाय स्किमखौ जाय मोननांगौ बे मोननांगौ। दा बेफोराव जों स्टेन्ड खालामो हिसाबै रायजो राजाफ्रा बिभिन्न रिजनेल पार्टिखौ दुखु मोननानै नेसनेल पार्टियाव जइन जागासिनो दं। मेनलि जोंनि खामानि मावनायनि आदर्श नीतिनि सायाव महित जानाय।